25 डिसेम्बर बे खालाराव अमरस ब्रह्म आरो दख'र देख्रेब मुंनि सानै सुबुङा जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगदेर दिपेन बर' बिथांखौ माखासे आरजाथावै खोनासंथावै जाय बाथ्राफ्रानोखि जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोदों बे बिथांमोननि जिखिनि बुंनाय बे बाथ्रानि सायाव जोङो दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो बिथांमोननि जि बुंनाय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। मानोना बिथांमोननि जिखिनि बिबुंथि बा बिथांमोननि जिखिनि जोङो निउस पर्टेलाव बिथांमोननि बुंनायखौ जों जिखिनि नुबाय बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगदेर आफादगिरि बिथांखौ जोबोर गाज्रि रोखोमै आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद जाय आफादा बर' माहारिनि सिनस्रि होननानै जों बुंनो हायो बेबायदि मोनसे आफादखौ बर' माहारिनि गेजेराव मोनसे गाज्रि बा मोनसे आरजाथावै खोनासंथावै रावनि गेजेरजों बिथांमोना सोंखारिदों। जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोजांनि थाखाय अरायबो सानो माहारि दानायनि थाखाय खामानि मावो। बियो राव थुनलाइ हारिमु बर'खौ गेरेमसा माहारि दानायानो जा फारफ्रोमबो बिथिङाव हाबा मावग्रा बर'नि जि मोनसे आफाद बेखौ बेबायदि गाज्रि रावै सोंखारिनानै बर' माहारिनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि रायजोखौ बिथांमोना मिसलिड खालामना होदों। आरो बेबायदि सुबुंफोरनि बेबायदि गाज्रि राव बुंनायनि सायावफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद दख'र हिसाबै जोङो निन्दा होयो आरो बेबायदि बुंनायनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ। आरो बेजों लोगोसे जों खावलायनो लुगैयो समाजाव गाज्रि मेसेज समाजाव गाज्रि बेले बेजे बा बर' माहारिनि गेजेराव गावजों गाव गोरोबलायनाय खौसेथिखौ सिफायनो नागिरग्रा बेबायदि मेसेजफोरखौ बा खौरांफोरखौ जोंनि निउस पर्टेलफोराबो होनायनिफ्राय जेन एसे जानगारनानै थायो जों दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रनिफ्राय जों खावलायो।